बर' हारिनि गेजेराव खौरां बिजोंनि जांख्रिथाय लाबोजेनग्रा बिथां सिन' बसुमतारी। बड'सा खौरां बिलाइनि गायसनगिरि रुंसारि सिन' बसुमतारीनि गोसोखांथियाव क्रिकेट टुर्नामेन्ट। हारिनि आरो समाजनि थाखाय बिथांनि होलांनाय बिहोमाखौ मान होनानै खुंदों क्रिकेट बादायलायनाय। बड'सा खौरां बिलाइनि गायसनगिरि गाहाय सुजुगिरि रुंसारि सिन' बसुमतारीनि गोसोखांथियाव क्रिकेट बादायलायनाय खुंदों। बर'नि खौरां बिजोंनि फोथाराव बड'सा खौरां बिलाइखौ दिहुननानै गिबियै जांख्रिथाय लाबोजेनगिरि आरो समाज सिबियारि चिरां जिल्लानि खासिक'त्रा बावलागुरि गामिनि रुंसारि सिन' बसुमतारीनि होलांनाय बिहोमाखौ मान होनानै बिथांनि गोसोखांथि महरै बिथांनि आंगो फिसाज्ला गारखोदाव बसुमतारी आरो नखरनि सोद्रोमाफोरनि हेफाजाबजों बावलागुरि स्पर्टस क्लाबनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय क्रिकेट बादायलायनाय खुंनाय जादों। रुंसारि सिन' बसुमतारीनि आंगो गामि खासिक'त्रा बावलागुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 22 मार्चनिफ्राय जागायनाय बे क्रिकेट बादायलायनायनि जोबथा एबा फाइनेल बादायलायनायखौ दिनै खुंनाय जायो। दिनैनि जोबथा एबा फाइनेल मेचखौ खासिक'त्रा रोदा जामगिला 11 आरो बङाइगाव ज' जिम्मी हानजानि गेजेराव बादायलायो। जोबथा बादायलायनायाव खासिक'त्रा RJ11 हानजाया बङाइगाव ज' जिम्मी हानजानि हेंथायै देरहासार ट्रफिखौ आवग्रिनो हायो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। दिनै बे हायनारि मडेल भिलेज आरो जों खोनानो मोनदों सबसे बिटिआरनि गेजेराव सबसे बे क्लिन आरो साबसिन गामि आरो बेहा रेकर्डबो दङ। बेवहाय दिनैहाय बेजों लोब्बा नांजाबनाय गामि बेखौ बुंगोन बावलागुरि। जाय बिथाङा बेयाव जन्म जादोंमोन सिन' बसुमतारी आरो बिथाङा प्रेसनिबो मालिकमोन आरो बहुत बेबायदिनो आर्टिकेलफोर लिरबोनानै गोदो जोंनि बर'नि समाजाव गोहोम खोख्लैबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायनि दिनै मोनसे क्रिकेट फाइनाल मेच आरो बे क्रिकेट फाइनाल मेचआव गेलेगोन बङाइगाव आरो भार्सेस लकेलजों। दा बेयाव आं फैनानै जोबोद मोजां मोनदों गामिनि मानसिफोरजों दिनै नुनानै आरो बिथांनि जिनोखि रुंसारि जानायनि आत्मा आरो बेयो जे जेब्लायबो आनान गसाइनि सेराव जायगा मोनो आं बेखौहाय इसोरनाव गाबख'नो मोननानै आं बेखौहाय जोबोद गोजोननाय मोनदों। निस्सय बिथांनि जिनोखि इन्सपिरेसन आरो बे इन्सपिरेसना बे जोंनि समाजावहाय आरो बेबायदिनो गोबां बेबायदि बेक्ति जों आं उजिगोन होननानै आं आसा खालामदों। बिथाङाथ' बिराद मोजांनि दायथ' लानानै खामानि मावदोंमोन। फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनियावबो उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट माने गुवाहाटियाव खुलिनानै बिनि थाखायबो मोनसे माने आसाम गभर्नमेन्टजों रायलायनाय हा एलटमेन्ट लादोंमोन बिथाङा। दा बिथांनि जि मावनाय बे मावनायखौ नुयोब्ला जों बिथांनि थाखाय गोबां मावफिननांगौ जोंहा दङ। दा ओंखायनो जोंनि निउस जायफोर दा खामानि मावगासिनो निउस मिडियायावहाय जोंनो चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिथांमोननि जिफोर बर' जायफोर दङ दा निउस पेपाराव पर्ट्रेट सालायो माबा मेक्सिमामनो सिन' बसुमतारीनिफ्राय सोलोंनाय माखासे रिपर्टारफोर दङ। दा आं बिथांमोनखौ खावलायगोन जायफ्रा सिन' बसुमतारीजों थाफानानै खामानि मावदोंमोन बिथांमोना आंनिख्रुइ साबसिन मोजाङै मिथिगौ। दा बिथांमोना बे दायथ'खौ लानांगौ जे सिन' बसुमतारीनि मुङाव माबा मोनसे मोजां जों जाहाथे बिथांखौ गोसोखांनानै अरायबो जोंनि निउस मिडियाखौ जों मोजां रोखोमनि लाखिनो हायो आरो जों जाहाथे इस्टाब्लिश खालामनो हायो बर' जाथिखौ बुहुमाव बिनि थाखाय बयबो खामानि मावनांगौ। एबाराव प्रथम हिसाबै जों बेखौ खुब गाहाय लेभेलावनो खालामदों। जोङो नेक्स्ट टाइमनिफ्राय जों बेखौ फेदेरलांगोन आरो बेखौ दिनै गामि लेभेलावनो खालामनाय जादों। थेवबो आप टु बङाइगावसिम टिम फैदों, बङाइगावनिफ्राय टिम फैदों, क'क्राझारनिबो फैदों। नेक्स्टआव जोङो बेखौ आरो फेदेरलांनानै जाहाथे गुबुननिफ्रायबो फैनो हायो बिनि बेब'स्थाखौ खालामो। फाइनाल गेलेनाया मा टिमनि गेजेराव? बियो बङाइगाव आरो खासिक'त्रानि गेजेरावहाय दिनै फाइनाल गेमा जागोन। बान्था हिसाबै ट्रफि थागोन आरो फैसा एफा एफा हरनाय जागोन। गोबाव समनिफ्रायनो सालायबोबाय थादों खेलाखौ बावलागुरि स्पर्टस क्लाबा। सिन' बसुमतारी मेम'रियेल ट्रफि बेवहाय होनाय जागोन। दा दिनै जोबथा सान अर्थात दिनै फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेला इतिमध्ये आराम्भ जासिगोन। दा खोथाया जाहैदों मा सिन' बसुमतारीया सोरमोन बिनि नामाव मानो क्रिकेट टुर्नामेन्ट मोनसे होनो गोनां जादों। दा बे बाथ्राखौसो आं बुंनो नागिरदों। सिन' बसुमतारीया सासे जोंनि बर' हारिनि बा जोंनि बे आसामनि
सासे मोजां सिटिजेन जाय मानसिया जातिनि थाखाय जाय मानसिया समाजनि थाखाय जाय मानसिया कालचारनि थाखाय सिन्था खालामोमोन आरो बिथांनि बे नाजानायावनो जोङो बुंनांगोन जोंनि बर' हारिया दिनै एसेबाबो जौगानो हादों खारन बर'फोरनि गेजेरावहाय निउस पेपार दिहुननाय मानसि गैयामोन किन्तु गोबां दिहुनो थैयो नाथाय सिनु बसुमतारिया बियो निउस पेपार जितु दिहुनदों प्रथम आर'नाइ जि निउस पेपार बियो दिहुनदोंमोन फरनाइटलि बे आर'नाइ पेपारखौ बिथाङा जेरोखोम खस्थ'यै दिहुनदों बेखौ नुबोदों जोंबो जों उन्दै समाव दा बे आर'नाइया मा बुस्थु बे बुस्थुखौ बे इस्टाब्लिश खालामदों अनलि सिनु बसुमतारिया जोंनि बर' समाजाव जों आर'नाइ लादोंबाबो बे समाव जों आर'नाइया मा बुस्थुमोन जों मिथियामोन नाथाय सिनु बसुमतारिया बे आर'नाइया मा बुस्थु बेखौ बर' समाजाव बे आर'नाइ जितु निउस मेगाजिन दिहुनदोंमोन बिनि थ्रुयै बिथाङा बेखौ बर' जातिनि गेजेरावहाय इस्टाब्लिश खालामदों आरो दिनैनि तारिखाव आर'नाइखौ जों बयबो मोजां रोखोमनि जों मिथिनो हादों बिथाङा सासे बर'खौ मोजां मोनग्रा आरो बर'नि थाखाय खामानि मावग्रा मोजां सिन्था खालामग्रा मानसिमोन आरो बिथाङा बै समाव रमान स्क्रिप्टनि जितु आन्दलन बे रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बिथाङा जेल जादोंमोन आरो बिथाङा पिटिसिनि उदय असलनि जि आन्दलन बेवहायबो बिथाङा दङमोन बिथाङा गोबां खामानि मावदों बै समाव बे यांमोन सेंग्रा मानसिमोन आरो बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आन्दलनाव 92 जितु डिमान्ड लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव आन्दलन जादोंमोन बेहायबो बिथाङा मैखोम भाबै बाहागो लादोंमोन आरो बिदिनो जोंनि बे ओनसोलावहाय गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा लेखा रोंनानै साख्रि बाख्रि मोनाखैमोन बिथांमोनखौ बोरै साख्रि बाख्रियाव सोनो बिनि थाखायबो बे सिनु बसुमतारिया बै समावहाय बे ओनसोलावहाय सिडली चिरां ट्राइबेल इउथ एस'सिएशन मुं लानानै बे ओनसोलनि जायफोर लेखा गोरों बिथांमोनखौ दायित्व होनानै बे खामानि मावदोंमोन जेरैहाय जोङो डिसि जानानै थांनाय जितेन बरगयारि दङ बिनिनो फंबाय रबि शंकर बरगयारि बिनिनो सत्यप्रिय ब्रह्म पाटगिरि जायहा IAS मोन स्कुल इन्सपेक्टर बिथांमोनखौ लाफानानै बिथाङा बे समाव बे ट्राइबेल इउथ एस'सिएशनखौ दादोंमोन आरो गोबां बे ओनसोलनि जोंनि सेंग्राफोर लेखा गोरोंफोरनो साख्रि बाख्रि होनायाव मदद आरो हेफाजाब होदोंमोन बै समाव जोंनि हा हु गोबां जाति हारिनि मानसिफ्रा सेनानै लादोंमोन जायगा जायगा बेफोरखौबो बिथांमोना नाजानानै बे हा हुखौ जाहाथे गुबुना सेनानै लानो हाया बिनि थाखाय खामानि मावदोंमोन बिनि बादैबो गोबां रिजार्भ फरेस्टफ्राव जोंनि हा गैयै मानसिफ्रा हाबनानै थादोंमोन जेरैहाय दुनाबारि गारलाबारि आमटेका बै ओनसोलावहाय सरकारा जोंनि गरिब दुखिया मानसिफोरनो हा हु होआखैमोन बिनि थाखायबो बिथांमोना खामानि मावदोंमोन हा हु जाहाथे होयो गभर्नमेन्टआ बे मानसिफोरनि थाखाय बिनि थाखाय बेबस्था लानो थाखाय गभर्नमेन्टजों फाइट खालामदों आरो बिथांमोना हाखौ थारैनो होनो हादों दिनैनि दिनाव दुनाबारियाव जायफोर दं बिथांमोना सोंहैबा मोनगोन गारलाबारियाव जायफोर दं सोंहैबा मोनगोन आमटेका ओनसोलाव फुराना मानसिफोर जायफोर दङ बिथांमोनाव सोंहैबा मोनगोन जे सिनु बसुमतारिया मामोन बिथाङा जोबथारनायाव समाजनि थाखाय जि खामानि मावलांबाय नोंथांमोना मिथिगौ दिनैसिमबो बड'सा दैलि निउस पेपार बियो थांनानै दं बिनिनो फिसाला गारखो बसुमतारिया दिनै बेखौ सालायगासिनो दं खिन्थु बर'नि गेजेराव खुनु पेपार गैया जाय दैलि निउस पेपार दिहुनदों आरो सिनु बसुमतारिया ओरैबायदि मानसिमोन बे मालाबाबो लाबखौ नायामोन बे गावनि हा हु फाननानैबाबो निउस पेपार बे दिहुनदों जायनि थाखाय 2005 सनाव नेशनेल एवार्ड बे मोननो हादोंमोन डक्टर आम्बेडकार दलित साहित्य एकाडेमि बिथाङा मोनसे मोनदोंमोन 2005 समाव बेखौ जों बयबो मिथिगौ दा बिनिखायनो बिथांखौ गोसोखांनानै जों दिनै जि क्रिकेट मेच होदों आङो लुबैदों बेखौ जोङो लासै लासै फेदेरनानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिनिफ्राय स्टेट लेभेलावहाय बिटिआर लेभेलावहाय जाहाथे बेफोरखौ जोङो क्रिकेटल' नङा गोबां जोंहा बिनि थाखाय मावनो गोनां दङ दा ओंखायनो आङो बिटिसिनि जायफोर दानि सासनाव थानाय प्रमद बर' बिथांमोन आरो लोगोसे जोंनि जायफोर बिटिसिखौ दा सालायनानै दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे सिनु बसुमतारिनि मुङाव जाहाथे जोङो भबिष्यत जिहेतु बिथांनि अबदानावनो दिनै बर'नि जितु राव बे रावा 8 सिडुलाव हाबबाय आरो दिनैहाय जोङो सिनायजाबाय पृथिबियाव आरो जोंनि भारतबर्षआव जे बर'आबो मोनसे राव दङ हारिमु दङ बेखौदि जों सिनायनो हाबाय बे सिनु बसुमतारिमोननि नाजानायावनो जों हादों दा नंखायनो आं खावलायगोन जोंनि दानि जायफोर नेताफोर दङ जाहाथे सिनु बसुमतारिखौ गोसोखांनानै मोजां हाबाफारिफोर लायो दिनैसिम কি হে বকুল মুখ চুখ উফন্দা আহিছা যে
তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'লো আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ